भिडिअखौ नुखाबाय दा नोंथांमोना फार्स्ट टाइम दिनै लाइफआव क'क्राझाराव ओरैबायदि डेन्जार जादों घटनाया मा जादों खिथालांगासिनो दङ माने उन्दुनायानो गैखाया हरसेखा बोरै बोरै कन्टेक्ट जाखो बोरै बोरै मिथिखो पावार गोनांफोरजों थाग्रा सासे सोमोन्दोआव गोलैनाय जोंनि बर'आनो जेब्ला बिदायानो जागोन बोरै हमजाखो दा इनफरमेसन मोनबाय कालेक्शन खालामबाय थाबाय इनफरमेसन मोनै दा बिथांमोनखौ मिथिबाय हटेलाव दङ उमुक नाम्बार रुमाव दा आजिखालिथ' टेपिं सेपिं जायोना फनफ्राबो गोबांनो जायफ्रा गोरोंफोर खालामोबो दा खोनानो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबां हिन्जावफोरबो लाबोखायोमोन दा जाथाया बोरै जालांना आं बेखौ खिथाग्रोनो थांसै थ' मोब्रुन मोसिब्लाबो आपडेट होनो फुङाव दिनै होनाय जादों नै दा नोंथाङा बा जिखि टाइमाव नांदों क'क्राझारनि माखासे इयुथ्सफोरजों लोगो नांनानै जों बर' सेंग्राफोर दा इनफरमेसनखौ मोनबाय आंखौबो गारियाव थिखांनानै लांफैबाय थांनानै मोननै घटना जादों दै मोनसेखौ आं दा खिथागोन र' मोनसेयाथ' डेन्जारसिनबाव बे ओरैबायदि जाहैबाय हिन्जावहाबो गथ' दंखायो 8 बोसोर आरो हौवाहा हिन्जाव गिबि दंखायो आरो बिनि उनाव गदाय लादों गिबिनाबो फिसा दं गदायनाबो दङ आरो बिनि उनाव नैबे दा हमनाय नैबे रायनाय हौवाखौ रायफिननाय हिन्जाव बे थर्ड आरो बे हिन्जावाबो गावहा फिसा दंखायो थामथिबि ओरैबायदि जों जेब्ला हाबहैयो आं फार्स्ट टाइम बिदि एक्सनाव थांदों जेब्ला दरजाखौ नाबलायो पुरा नेकेदाव दं मानसिफ्रा भिडिअ डाइरेक्ट लाजोब्बाय सोर अबेयाव लादों भिडिअआ मस्ट प्रबाबली भाइरालबो जानो हागौदां दा बेनो आंनि बुंनाया आंबो भिडिअ लादों नाथाय लानायाव आं दुखु मोनदों आं बे नेकेड थानाय मानायफोरखौ लायाखै आरो रेस्ट्रिक्सन थायो जोंहा भिडिअफोर होयोब्ला सिख्लाफोरखौहाय आजिखालि देखायनो मोना एड्रेसबो बुंनो मोना बेफोरबायदि गोबां नियम निथि थायो आयेना ल'आ जों बेफोरखौबो मिथिनानै लाग्रोनांगौ जायो जायनि थाखाय आं क्रिएटारफोरखौबो बुङो दा जाथाया जाबाय क'क्राझाराव हटेलनि मुंखौबो आं खिथाला हटेल मालिकखौ दम होबाय थायो जाहैदों ओमफ्रायहाय बाव लानानै थाङो हिन्जावखौ माने सोलाय हिन्जाव लाङो बेफोरबायदि रेकर्ड दंजोबो सोर थाङो आसुरित दा जायगायावनो अन दा स्पट मोनहैबायना रेकर्ड मोनजोबनानै बुजाबायबो हौवाया एसे सेंग्राफोर ना रागाबो जोङो बर'जों बर' मानो बुयो होन्दोंमोन बेसारा नों बर'जों बर' हारिखौ सानदोंब्ला बर' हारिया मानो बिदि होन्दोंमोन बुजानायाव हारिखौ सानदोंबा नोङो मानो बिदि खामानि मावफैखो दा बिमायासो बेसारा बै हौवानि जाय बिमा मोनसे मोजां पस्टआव मावो बुरै देहा जाबाय देहाया बिराद गाज्रि बेमारि भिडिअखौ आंथ' फुरा दामनायनिमोन प्लाना नाथाय बै आयंखौ नुनानै हौवानि जाय बिमा बेखौ नुनानै एददो थानो हायाखै आङो रुखु गाबदों जों बोरै लोगो मोनहैखो होमबा क'क्राझारनिफ्राय जों थानायावनो डाइरेक्ट हैनो हायोमोन नाथाय थानायाव हैनांला दे नांगौबा आं बेखौबो लानोसै न'आवनो थ'दो रायलायनोसै जाबाय ओमफ्राय जों न'आवनो नांगौबा होनानै फैगोन साननानै न'आव लांबायमोन जोङो ओमफ्राय अबे गामिनि बुंथ'ला आं न'आव लांनायावहाय बिमाया नुग्रोमोना दुखु मोनबाय गाबबाय मानो बिदि खालामो आंनो खामायगोन नों न'निफ्राय दा ओंखारसै फिसाला गेदेर कन्ट्रेक्टबो मावो नों दा ओंखारसै आंनि खामायनायखौनो जादो आंनो खस्थ' खालामो बेफोरबायदि बिमाया बिराद गाबबाय थ' बिमाफोरनि फिलिंसखौ आं आरो खनसे नुबावदों आरोना आं मालाबाबो गावनि बिमा बिफाजों जोनोमनिफ्रायनो बिदि गले थानो मोनाखैब्लाबो दिनैसिम माने फिल खालामनो हादों आरोना बांसिनै फिल फैदों जे सासे बिमायादि गावनि फिसाखौनो बे फिसायाथ' गैखाला जेबो मेलेमानो थेवबो बे फिसानि थाखाय रिकुवेस्ट खालामबायबाय आंखौथ' सिनायबाय आं आर'नाइ खाजोबनानै थांदों मोखांबो खाथेजोबनानै थांदोंमोन आं बाबु भिडिअखौ दा हगारसै सेस जागोन बेहाथ' गैखाला नाथाय बिमाया गावखौसो बिमा हिसाबै मा जागोन आंनि खामानि मावनायाव बेमारि मानसि आरो जे दा बुरै बैसोबाबो जब मावो थ' बेबायदि जाबाय आरोना दा बिनि उनाव सिख्लाखौबोथ' जों गारबोलाबायनो हाया सिख्लाखौ बिसोर दोनफाया फिसालाखौ लाखिनो नागिरबाय
गिदिरखाब्रा गिदिर बै आयं बुरैनि फिसालाहाबो आरो फिसाजो दंबावखायो गिबिनिबो आरो गदायनिबो आरो नैबे थार्दसो फिसाजो सासेया कलेज फरायलायबावनाय अब्ला साननानै नाय बेनो बिदि खामानि मावदों दा बिसोरबो लाखियाबा नैबे जाय हमजाफानाय हिन्जावखौ थ' जों सानबाय मा पुलिसनोनो होलांसै नामा क'क्राझाराव जोंहा सासे आइसि दङ सिख्लानो बे बायद'खौ आं कल खालामबाय आंनाव बेनि नाम्बार गैयामोन ओमफ्राय लाबाय आं सासे आदानिफ्राय फन हरनानै बिदि बिदि जादों नोंसिनि थानायाव दोनलांसै आउटपस्टआव दा आउटपस्ट बिसिनि गामिया आउटपस्ट खाथि दा आउटपस्टआवबो जागोन दे दोनलांदो आंखौ बुंनानै ओमफ्राय बिदिनो रिपर्ट माबा माबि लिरनो जों उइटनेस हिसाबैबो जाय हैदों केस टेस्ट नङा आरोना ओमफ्राय बावबो न'खरनिया बुंबावबाय बिदि जेबो दा माबासै बै सिख्ला जाय हमजाफादों बेखौबो जोंनो न'आव दोननानै फैनोसै कमप्रमाइस जालायबाय आरोना सावरायनानै ओमफ्राय केस टेस्ट बानायलायासै कमप्रमाइस जाबायबालाय गावसोरनो मिलायबालाय जोंबो दे होमबालाय होननानै जों हगारनानै फैनायानोसै आरोना नोंसोर मा मिलायनानै लायोसै न'खरनिजों न'खरनि थ' बेबायदि जादों आरो बे समावनो सिख्लाया ओरैबायदि केरेक्टार जाबावदों भिडिअखौ गोनां जाथारोबा लाबोनांगोन ना लाबोनाङा अननानै कमेन्ट खालामलाय आं फार्स्टआवहाय हौवानि मोखांखौबो ब्लार खालामदों बे मानि थाखाय होनोब्ला गावथ' लाजिला आं सिन्था खालामदों बिनि फिसाजो जाय कलेजाव फरायो आरो बिनि बिमा जाय बुरै बैसोनि बेसाराफोर ओरै खालामलायबाय भिडिअखौ दाहोसै आरो बिनि हिन्जाव माने गोबां दुखु मोनदों आरोना मानो बिदि खालामबाय थायो गावनि हिन्जावानो इसिबां मोजां नायनो मोजां फिसा फिसौ दंखायो आं ओंखायनो रायदोंबो आं लाइभ भिडिअ आं दा गोनांथार जायोबा लाबोगोन बै हिन्जाव थिगसे रायदों आं साला नों सासे हिन्जाव जानानै नोङो लाइ होआब्ला रावबो हौवाया नोंखौ मन्त्रि एमएलए मिनिस्टारबाबो लाफाखानो हाया नों दखाना होयोब्ला नोंखौ बायनानैबाबो जाखागोन नों आं मिथिया बे हाबा जाखानाय मानाय होनबाबो बुंबाबो जाजोबा ओंखायनो संदानग्रोनांगौ आरोना माया मा पारफेक्ट थ' आं बेखौ बुंदों आरोना माने दुखुबो मोनबाय मानो बिदि जायो इयुथ्सफोरजों लोगोसे दा गोबाङा भिडिअ लादों सोरखौ सोर मा होनो आंबोथ' सिनाया ज' अबेनि सफैजोबखो दसेनो बुंजोब्बाय थ' बेबायदि आरोना भिडिअ लादों खायफा हगारगोनबो दां आंनि खावलायनाया बेनो भिडिअखौ हगारोब्लाबो एसे साबधान जा सिख्लाफोरनिखौ एड्रेस माबा माबि मोखांखौ देखायनो मोना दाना आयेनानो बेलेग जाबाय नालाय थ' बिनिखायनो गिनो रोंला खायफा मानिया थ' बै हिन्जावाबो गथ' गोनांखायानो बोरै बिदि जाखो काहानिखौ आं फुल खिथाजोब्बाय नोंथांमोननो बोरै बिदि जानो हाखो नायलाय हौवाखौ बिराद रायबावो आरो बै हिन्जावा जाय हौवाखौ बमब्रायनाय टाइप आरोना बे टाइपआ बे मेन हिन्जावजों थांनानै बाब सानस्रिलायदों पुलिस स्टेसनाव लांनायनि सिगांथ' फाग्लि बायदि गिर खनख्रावलाबायबाय बाब नुबा आसुरित जागोन बेबायदि भिडिअखौ आं लाबोनो थांगासिनो दङ र' जुदि पसिबोल जायोब्ला लाबोनांगोन ना लाबोनाङा नोंसिनिबो सापर्ट नांगौ जायो मालाब्ला रायजो राजानि हारसिंल' बुंबा जाया बेखिनियावनो दोनथ'बाय लाभ इउ अल बिदि खाहानि जादों दिनै बेयाव ब्रेकआप जालायनानै बारा मोजां दिनै नों आंखौसो दाय मोनबाय